दिनै जिहेतु बिश्वजित दैमारि सारा बे समावहाय जाफोर बेकार गोलैना थानाय सेंग्राफोर बिथांमोनखौ एपइन्टमेन्टनि थाखाय सिगांहाय भेटेरिनारि मोनसे ट्रेनिं कर्स होनायनि बेबस्था खालामदों मा बुंदों बेनि सायाव? आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा पानेरि समस्तिनिबो MLA बिथाङा गावनि समस्तिनि सिङाव थानाय जिबिलागनिखि जायफ्रा आसाम पुलिसाव थिसनजानो नागिरदों बिथांमोना खारनाय आरो मेडिकेलाव पास जाना दङ दायो जास्ट लिरनायनि आन्जादा जायाखै रिटेन टेस्ट दंबावो बिथांमोना दा बिथांमोनखौ लानानै दिनैनिफ्राय 3 अक्ट'बरसिम सप्तासे मोनसे कचिं क्लास होनाय थाखाय बिथाङा मोनसे हाबाफारि लादों आरो बेनिनो दिनै स्टार्ट जाबाय दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो माने आसाम पुलिसाव हाबनो ओंखारनाय जितुनि रिटेन टेस्टआव जाहाथे फेल जाया पास जायो बिनि थाखाय दिनैनिफ्राय क्लास होदों मेन्टर फैदों गुवाहाटीनिफ्राय बिथांमोना होगोन दा बिनि थाखाय आं बे हाबाफारिखौ लादों बिथां बिश्वजित दैमारि सारनि दैदेननायाव बा बिथोनाव जि हाबाफारि लाबाय आं बेखायनो गिबियाव आं बिथां बिश्वजित दैमारि स्पिकार बिथांखौ साबायखर बावगोन पानेरि समस्ति जानानै बिथांनि जि माने गिदिर साननाय जिथु सान्थौ बे सान्थौआ निस्सयकै जोंनि थाखाय मोनसे हेफाजाबाव फैगोन जोंनि गोग्लैसोना थानाय नोंथां बुंनाय बायदि गोग्लैसोना थानाय सेंग्रा सिख्लाफ्रा साखरिमुखि बा साखरिनि थाखाय मोननो हानाय जाफुंसार जागोन आं बेखौ फोथायो दा बाथ्राया जाहैबाय मानो थाखाय जों होनो गोनां जाखो बा बिथाङा साननो गोनां जाखो जोंनि सेंग्रा सिख्ला बा जायफ्रानोखि इन्टारभिउ होनायनि सिगाङावनो एडमिट ओंखारोबा बा एप्लाइ खालामोब्ला पलिटिकेलनि गेजेरजों बा सोरनिबा गेजेरजों थांफानो नागिरो थारमाने आंनि साखरिखौ होनाय बा मोजां जागौमोन बा आंखौ एसे मदद खालामना होबा मोजां जायोमोन खिन्थु बै मोनसे समाव दङमोन जायफ्रावनोखि रां माने लानानै घुस खास जानानै माने साखरि होनाय मोनसे समबो जों बारबोबाय नाथाय दाथ' नैबे BJP सरकार बा दानि सरकारा बेफोरनिफ्राय जिर' टलारेन्स नि हाबाफारि मावगासिनो दङ बेयाव कारापसन फ्रि खालामनो नागिरगासिनो दङ दा बेखायनो बेफोरखौ जों माने कारापसन फ्रि खालामनो थांनायनि सिगां जोङो किसुमान जाहोनखौ जों नागिरनांगोन दा जाहोना जाबाय जोंनि गाहाय लेभेलाव माने जायफ्रा केन्डिडेटसार बिथांमोनानो सानखायो जों फैसा होआबा मोना दा बेखौ माइन्डनिफ्राय जों बोखारनो थाखाय गावनो माने हारसिङैनो लिरनानैबाबो गावनो खारनानैब्लाबो मोननो हानाय बे हाबाफारिखौ लादों दा बेखायनो जेब्लानोखि केन्डिडेटसार फैगोन बिथांमोनखौ बेसिम माने नलेजाव होनायदों जे गावनो हारसिंनो गावनि रावनिबो गुलाम जायालासेनो लिरनानै मोननो हानाय बे बेबस्थाखौ दिनै स्पिकार बिथाङा सानखांनानै खालामनाय जादों ओंखायनो आसा फारिदों दिनै जोंहा बे जिथुनिखि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि भेरगावआव जिनिखि क्लासेस जादों कचिं क्लास होदों बेहाय नियार एबाउट 75 स्टुडेन्ट फैदों हयथ' गाबोन बारिबावनो हागौ दा 75 स्टुडेन्टनिफ्राय एटलिस्ट जोङो जुदि 40 जनखौ मोनोबा जों बे प्रग्रामा साक्सेस जाबाय होननानै जों सानगोन आरो निस्सयकै जों आसा फारिदों बे जाफुंगोन दा बे ट्रेनिंनि गेजेरजों माने क्लासनि गेजेरजों जिहेतु इलिगेल एपइन्टमेन्ट जागासिनो दङ दिनै असमाव बा BTCआव बे इलिगेल एपइन्टमेन्ट होनानै नोंथाङा जिहेतु मख'बाय फैसा होनानै बेखिनि जेंनाया जोबगोन होननानै सानो नामा नोंथाङा दा सानसे समाव बे जाबाय थादोंमोन नाय बे खामानिखौ फोजोबथारनांगौब्ला जों साफ्रोमबो समाजाव थानाय सुबुंफ्रानो माने माबा लानांगोन बेबस्था लानांगोन दायो जोंहा मोनसे मेन्टेलिटिलि बेमार जाना दंखायो जे साख्रि मोननो थाखाय रां होनांगोन दां माबा मोनसे सेन्देल हमनांगोन दां बेबायदि मोनसे मेन्टेलिटिया जोंनियाव हाबना थाखाबाय बेखौ जों जेब्लासिम गारनो हाया जों जेब्लासिम बेनिफ्राय मुक्त जाया जोङो बे नोंथां बुंनाय जिथुनाखि मुक्त माने कारापसन बे जिनिसा जाफुंनाय नङा बेखायनो सोरबा सरकारि बा सोरबा बे माने जायफ्रानोखि बे चेनेलाव जुरित दङ बिथांमोनखौथ' दा नोंथांमोना नुबाय थादों दिनै APDCLनि केलेंकारि जादों बिथांमोनखौ हमदों SIनि केलेंकारि जादों बिथांमोनखौ हमदों गतिके बे लेभेलाव दायो जोंनि माबाफ्रा माने दावगाफुनाय बा जायफ्रानोखि इन्टारेस्टेड केन्डिडेट बिथांमोना बेखौ मेन्टेलिनिफ्राय गारनांसिगौ मानोखि बै माबाया फैखानांला माने साननाय हनाया बेखायनो बेखौ खालामनो थांनायाव जोंहा मावनो गोनां खामानि दङ दे बिथांमोनखौ जायफ्रा केन्डिडेटसार बिथांमोनखौ रोंगौथि लाबोनो हानांगोन दा बेखायनो एसे
थुलुंगा जायो नामा बेबायदि क्लासेसनि गेजेरजों बेबायदि कचिं क्लास होनायनि गेजेरजों बेखौ जोङो नाजादों। ओरैनो टारगेट बेसेबांसो दङ साबेसे स्टुडेन्टखौ लानानै नोंथांमोना फुल टारगेटखौ खालामनो सानदों? नैबे जोङो दा नैबे बेलायाव जायफ्रानोखि खारनानै आरो मेडिकेल पास जाना थाबाय जिथुनिखि पुलिस हाबसननायनि थिसननायनि जिथु प्रसिडिउर बेयाव फार्स्टआवनो फिजिकेल माबा दङ माने खारनांगोन बेयाव पास जानांगोन बेनि उनाव मेडिकेल टेस्ट दङ बे पास जानांगोन दा बेहाय बिथांमोना बे मोननै खलबखौ बारखाबाय दा बेखायनो बिथांमोना जास्ट रिटेन टेस्टआवल' बाखि दङ दा बेखायनो रिटेन टेस्टआव जाहाथे बिथांमोना सहाय जायो जों बेखायनो बेहाय 18टा क्लासनि माने मोनसे कचिं क्लास होनो नागिरदों सप्तासेनि गेजेराव फोजोबनो नागिरदों निस्सय आसा फारिदों जोङो बे क्लासनि गेजेरजों बिथांमोना जथेस्थ' हेफाजाब मोनगोन। सिलेबास हिसाबै माबायदि आयदाखौ लानानै बेयाव फोरोंनाय जायो? बेहाय मेथामेटिक्स दङ लेंगुवेजेस दङ बेनिफ्राय जेनेरेल नलेजफोरखौ होनाय जागोन जिथुनिखि पुलिस एग्जामाव फैयो बेखौ बिथांमोननो एसे बेसिक माने आइडिया खिनाखौ होनाय जागोन। बेनि गेजेरजों मा होनना मेसेज हरनो नागिरदों दा जोंनि बिटिआर हालामनि बा असमनि जाफोरा साख्रि नागिरनाय बेकार जेंनायाव गोग्लैना थादों बिथांमोनखौ मा होनना मेसेज हरनो नागिरदों? नाय बेकार होननाय सोदोबा माने जायफ्रा गावखौनो बेकार होनना सानो बे जोबोद गोरोन्थि। बेकार होननाय जिनिसानो गैखाया जुदि गाव खामानिनि फारसे मुखुब जायोबा एसे गाव गोसो होनानै दावगायोबा माने गावखौनो जौगाखांगाव लामायाव लांनो नागिरो जि बेकार होननाय सोदोबानो फैया अब्लाबो जों माने ओरैबायदि जाखाबाय जोंनि समाजाव जे जायफ्रा फरायनानै BA MA फरायनानै गोग्लैसोना थायो बेखायनो गावखौनो बेकार होनना सानो बा आनएमप्लयमेन्ट होनना सानो बे खिन्थु नङा। खामानिया अनेक दङ अनेक खामानियावनो जोङो हाबोबा माने मावोबा बे बेकार जानो हाया। दा जायखिजाया जों दिनै साख्रिनि बेलायाव दिनैनि जिथु स्टेप दिनैनि जिथु माने हाबाफारि लादों जिहेथु जों साख्रियाव थिसननायनि थाखायसो जों माबा मोनसे हेल्प खालामनो नागिरदों बेखायनो सारा बिटिआर ओनसोलावबो माने बेबायदिनो ओनसोल नाङै अर्गेनाइजेसनानो होन बा सरकारि भाबैनो होन बेबायदि मोनसे कचिं क्लास होनानै जुदि जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ जुदि दावगाहोनो हायोबा सेंग्रा सिख्लाफोरखौ थिसननो हायोबा निस्सयकै बिटि ओनसोलाव माने आनएमप्लय जिथुनिखि नोंथाङा बुंदों बे इस्युआ जोबलांगोन जोबद्रायनाय नङा मिनिमाइज जालांगोन। दा अबयसे बे हाबाफारियाव जोंहा माने बिटिआर सरकारनिफ्राय जिथुनिखि प्रि रिक्रुटमेन्ट माने ट्रेनिंफोरखौ होबाय थादों पुलिस माने मिलिटारि खारनायनि थाखाय बेफोर बहुत मोजां मोनसे हाबाफारि सोलिबाय थादों। दा बेफोर हाबाफोरनि गेजेरजों जोङो जेब्लानोखि मेन्टेलि इल जादोंमोन बेफोरो हयथ' निस्सय खारलांगोन। एबसुआबो बेबायदिनो समानहै ट्रेनिं होनायनि बेबस्था खालामबाय थादों बिथांमोना प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं सेन्टार। जों थांनाय दान मोनसेनिफ्राय नुबोबाय थादों एबसुनि लोगोसे बिटिआर सरकारनि माबा मददथियाव जायगा जायगा बिथांमोना बे पुलिसनि थाखाय होन मिलिटारिनि थाखाय होन आर्मि माबानि थाखाय होन माने मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट कचिं होबाय थादों। दा बेखायनो बे कचिंनि गेजेरजों निस्सय जोंनि गेजेराव बहुद मानसिफ्रा स्कप मोनगोन आरो निस्सय साख्रि हाबनायाव थिसननायाव माने मोनसे आवगायलांगोन।